बेसर नायदोलाय एबार बेसर हादाननि बेसरा ओरैबायदि उसिफावनानै दंना आइयो बेसर बारियाव मा नागिरदों आयौ मा नागिरदों जाबाय फुनानै जायो मामे जेम नुबाय जोंना स्पेशल इउटुबार जाबाय नामा इउटुबार ओइ नुबाय भिडिअ बानायनाया बा खेबदो खेबदो अमा बेदर नै हादानाव दंफैलाय हादानाव हादान रायजो ओरैजाय एकदम बिथोर खना गोबोरखि खाथियावसो दंफैयो आं गोबोरखि एरिया गोबोरखियानो गोलैयो दैयानो आइया आखाइ सुना आथिं सुनो बेयावनो दुगैनो बिसोरो मा ओंख्रि दं दहायबो खेबनो नागिरदोंमोन आं गैया हास्लाबासै मेसेङाव नै दा नैबावनो दैयानो बेनिफ्रायनो आराम लांनानै दैया बारा गुसु नङा थान्दा मोनोलै दासो दैया मोजांलै दैया गान्दै होनो ना मा होनो बिदिखौ गान्दै होनोना जोंनिथिं गान्दै जि सुग्रा गान्दै आरो दैया बरिया हादान एरिया ना न'फ्रायनो आबाद दत्थ' लुलाबायनानै थानांगौ जायो मोजांबो लुनो हाया लुनो हाबाबो बारा बेयाव मोजां लुजायाना हादान बबे समाव मा जायो जेबो मिथिया बारा मोजां न' लुनाबो लाब गैया ओरैनो थानो आन्थाल' लुनांगौ जाहैबाय बेनो आरो दा न'खौ खिथानोसै नायलांबाय थाबानो जाबाय हादाननि न'आ माबायदि बोरै थायो बोरै जायो बिसोरो बेसर नायदोलाय एबार बेसर हादाननि बेसरा ओरैबायदि उसिफावनानै दंना आइयो फिथनांलायगोनसो आरो बिबार बारबाय सोरबा बारगाबाय सोरबा लेमबाय सोरबा होखावगासिनो नायबानो जाबाय दे एबार माबायदि हादाननि बेसरा एव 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 नै एव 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 नोंखौबो नुयो मा लोंदों नै मा लोंदों नोंलाय जौ माथो बुस्थु बेलाय स्प्राइट आबौआलाय होथो नै हादान बियो नै हादान आं दाख्लै फैबा बिदि गैयामोन माबामोन सिबिं गोजामोन दा नै फुरा बेसरजों गोदौफबनाय आरो हादानाव दा बर्थमान बेसर दंफांफ्रा नै दाबो लुनदुन लांदान ओरै फै आजा ओरै फै ओरै खिथालांनो नै नुहुरखाबाय दा नै बेसरफ्रा नै बेयाव बारा जायाखै बै लामाथिं दहाय बरिया लेमलायलायनाय बे नै बेयाव सिबिं खुबैदोंमोन ना नैबाव सिबिं खुबैनाय बे जायगायाव ओरै फै आजा नैबे जायगायाव सिबिं खुबैदोंमोन ओंखायनो बेसरा एसे लेट जादों जावगासिनो दं जावबाय दं थारुन जावदों नोंस्रा थारुन माला फैया ए दहाय नाबायदोंसो फैदों बे थारुन दंजोबो नामा नै बेसरनि बागान हादान नै आंना लोगोआ माबायदि मोनदों हादानाव फैनानै बरिया मोनदों
हा नै दंफांफ्रा नै खामफ्राम खुमफ्राम जाजोब्बाय नै दंफांफ्रा बेसेबांबा गिदिर गिदिर लुन लान्दान सब आयौ नैबे हले बरिया जाबोखांबाय नैबे साबसिन जादों नै ओइ केमेरामेन आंना भिडिअनि केमेरामेन डेन्जार आर्मिसोबा गस्लायाबो डेन्जारसो नै बेसर बारियाव फटक लाफैदों ना डेन्जार थांसै बेनिफ्राय थांसै ओइ डेन्जार नै लामा खेबलांसै ना हादान बेरायगासिनो हादान ओइ खानानै दे बोरो माला इसे होनबाय लिंहरा गारा माला इसे होनबावो उल्थासो बेरायदों औ लाय नुबा डेन्जार लाबोखादों नैबिनि बियो सोरबा आवलायबानो लागायगोन आरो जोङो गब्लं जिफोर होजोबगोन जोङो गोजानाव ओइ सोरबा माबा बुंनांगौबा जिफोर होजोबगोन बेफोरबायदि आरो नै हाब नै मा गायखोलै सिबिंजोबमोन बेफोर नै दे बेरायगासिनो दङ जोङो बेरायगासिनो बडिगार्ड दङ सासे नै फैद' ओइ बडिगार्ड दंखायो खान्दा लाखादों खान्दा सिलाय लाखादों लागायगोनसो बाराबा नुबाय बेसरानो दफा नै बेनो ए लाया नै लाय मानसि गैया सोर थानांगौ आलासि हालदै माबागासिनो खोमा हालदै नै बेरायखांबाय दा बेसरबारि बेरायबाय हाराव हाथाव जायगा बेरायबाय बिफां लुन लान्दां खामफ्राम बेरायबाय दा बेनिफ्राय लासै न' फारसे आवगायलांसै आरो जोङो लाबो सिलाया लागावनांगौ दा नै ओमफ्राय सोरबा माबा बुंबानो खिस्रायलायनाय होगोन जोङो बेजों
लामाफ्रा नै आंना माबायदि मिगोन नै मामाय दं ओरैजाय मामाय सानजारां फैद' जा फैद' दा थांनोसै जायै लोङै न' फारसे लासै आवगायलांबाय थानोसै आरो बेनोसै माथो होनबावनो हादानाव माथो बारा बेरायासै ससे बेरायबाय दसे थाबायनो बायो ओरै फैदो फै राजा बेसर एकदम बेसरानो बेसर मा होनबावनो आरो दा बर्थमान बेसरजों बेफ्रुनाय हा आरो उसिफावनाय खालामलाय मामाय खारखाव ओंखाम जानो हानायनि खख्लेंबो अयथासार दङ खख्लें मोख्रा जाथिखौ नायनो नागिरदोंमोनलै फैफिनगारासै माथो होनबावनो बेसरा आयै बेसर बारियाव मा नागिरदों आयौ मा नागिरदों जाबाय नै दंफाङा जि गिदिरमोन नैबो नै जि गोलावखामोन नैबे दंफाङा गिदिरथार खाथियावनो थाजोबो बे थारुनखौहाय मोखां गोनां बे फिथा बे मोखांखौ दानखा मिनाबो जाजायो फिथा बायदिबो हमजायो आरो नुवाखै मोखाङा बाजाराव लांगोन गाबोन हाइजेंबो लांगोन बेखौनो गाबोन मा बाराय गाबोन बुधबार गाबोन थांनानै थाहैखानोसै बिस्थिबाराव फानसै ए न'आव हजों चक्लेटआ जाखांबाय मालाबानो कक्लें गोमोनबो जानो गोथांखौ कक्लें खादोंमोन कक्लें नै खाखांबाय दा मोनजोब्बाय कक्लेंआ नै कक्लें खाथियाव नै बेसर थारुन अयथासार मैथ्रुफ्ला नै अयथासार जि बुरजा मैगं लाबाय नै मनासे एकदम बुंनो नांला आरो हादानि मैगं कक्लें सबाय थारुन फिथा थारुन ना मा थारुन होनो मिथिला आरो ओमफ्राय नैबे मैदुफुल जि हाइब्रिद जि गिदिर हाइब्रिद गिदिरथार मैदुफुला मैथ्रु